बिराद मेंनायबो मोनबाय ओमफ्राय लामाया दाबो दाहानि हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा जोङो बेरायनो ओंखारदों बहाय दाबसे जायगायाव बिराद मोजां दङनो हाजो। बे हाजोआवहाय बिथांमोना बेरायनो लिंदों। बास नेगासिनो दङ। जोबथा गोबाव लायो बाव गामि एरियाना। ओमफ्राय आंनि बेकग्राउन्डआव बै आं दाखालि नोंथांमोननो दै देखायनाया बै दैयानो बिराद मोजां दै। माने समायना बा नुखायो दैनि साखाथियाव थायोब्ला। हौरैसो लाहैलायबाय हनैसिने भिडिअ लानाया मालाय बिब' बिनानाव। दा जोङो दसे उनावहाय बास गाखोनानै थांनायसै। जों माबायदि सिनारियाव थाङो नोंथांमोना नायलांनो रेडि जादो। थांगासिनो बेरायनो थांगासिनो जोङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखायनो जोंनि मासारियो फुख्रि मारबाय अब्ला लोगोफोर सफैमारबाय। सोनिया सान्दिया मन्दिर जानाय माइसुरावबो आङो खनसे बे सामोनदि पाहारावहाय गाखोहैदों। 1100टा सिरियावहाय गोलोमफ्रुलायनाय गाखोहैदों आं। ओमफ्राय आरो दिनैबो बेबायदिनो नै मोनफैफिनबावबाय। दा बेयावबो आङो गोलोमफ्रुलायनाय गाखोगोन आरो नोंथांमोननो दिन्थिहैगोन गोजौआव मा दङ। नोंथांमोना बिनिखायनो भिडिअखौहाय स्किप खालामालासिनो नायलांबाय था, अब्लानो नुलांगोन। बेयाव खयथा सिरि दं आं मिथिया, दा होजों सानहैब्लासो नुगोन। बेनो जाहैबाय मन्दिरनि गेट। दा आङो आवगायगासिनो दङ लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। बे मन्दिरनि मुङानो जाहैबाय कारिघट्टा मन्दिर। सान्दिया मोनाबो सनिया मोनाबो भिडिअ खालामगासिनो दं नै। ओरै साइडआव मा दं नायदो। स्टेन्डनि गोनांथि गैयालै, आंनि आखाइसो मावो। गाखोगासिनो दङ लोगोफोर। खयस'था सिरि दं। वाव, नै माथो ओरैबो ओरैदि दै दंबावो नै। जों दाखौनो ना हमनाय जों थाङो। ओमफ्राय मालायखौ फुजा खालामलांगासिनो दं नै। बे दैयावनो लोगोफोर जों दाखालि ना गावनाया मोनायाव ना गिदिर गिदिर मेंबायलै। लोगोफोर बे हाजोआ नायदो। जों दा हाजो गोजौनि मन्दिराव फैनानै दङ। आंनि खाथियाव दङ जाहैबाय सान्दिया सनिया। दाबो जों मोनहैयाखै। ओमफ्राय नैबे लामायाना, बे फैनाय लामाया ओरैबायदि जुलाफि सावनाय बायदि। नंगौ नामा? ओरै गेदा गेदिनो और ऊपर जाना है हम लोगों को। चलो, इसोरो जोंखौ गिनां खालामबाय बियो। नुबाय ना जोंखौ इउटुबावहाय एफा भाइराल जानायनि। सनिया मोसाया एकदमबारे एक्टिंआवहाय बिराद गोसो गुदुंथार सनियाया। राव गैयै फावथिना मोसागोन ना नै। खुगाबान होननानैहाय मारै बेबो फैनानै फट' लाफैयो नै इयावहाय। बे नै होबाय ओरैहाय नै
ओरैबायदि समायना सान हाबहां रोमै रोमै लोगोफोर नै ओरैबायदि समायना नुहुरदों वाव बिउटिफुल दाख्लै आं बास गाखोलांनाय दैया ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनाय दैया बैनो बुङो वाव बिउटिफुल पाहार वाह क्या सीन है हाजो गोजौनि दैखर लोगोफोर बियो बांद्राय दै गांथारोब्ला मोनलोङो बेवहाय बिराद मानसिफोर फैयो नै ओइ बार खोलो खोलो नांबाय बेसेबां दंमोनथाय सिरिया नाम्बारखौनो लिरनाय गैया बेयाव गेलेग्राबो दं नै हरैथिं गेलेग्रा दंजोबो ओमफ्राय मन्दिरालाय बेनो नामा जाखो बारा मानसियानो गैया माथो बबेथो मन्दिरालाय बेनो ओमफ्राय बै सिरिया खयथा दंमोन नाम्बारखौ नुवासै माथो ओइयो ओइयो जोङो सफैबाय लोगोफोर बहाय थांखियाव बिसिममोन जोंनि गाखोनांगौ थांखिया ओरैहाय नै भगबानफोरनि फटक दंलाबायो गोजौआवहाय रिगि रिगां समायना रमायना ओमफ्राय बे जाबाय ट्रेक्टर बोराय मैया गाज्रि जानानै दोनफैदों आं बहाय बेवहाय दङ जाहैबाय खुसेर बिदै फानग्रा बांद्राय दै गांनाय मोनोब्ला लोंनो हागोन नोंथांमोना नोङो ओमफ्राय हाबगोन जाहैबाय जोङो दा सिङाव ओरै नोंथांमोननो दिन्थिलांगोन फैदो बयबो लैहोर लैहोर नायहैनोसै गिबि खेब नै हाबग्रायाबो नै बिदिनो क्लस जाबायना नै क्लस जाबायनो जों हाबनो मोनला बिदिनो दिन्थ'दो बेयावसो गेलेनो मोनोमोन नै लोगोफोर सेस क्लस जाजोब्बाय जोंनिया फैनाया लेट जाबाय आं बै बांखारावसो गाखोनो गोसो दङमोन सेस गाखोनो मोनला लोगोफोर गाखोनो मोनला गैला खाफालानो मोनदा थांनाया जाफुंब्लाबो गाखोनो हाफैब्लाबो हाबनो मोनासै आं गाबनो ओंखारबायलाय कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर जुलाफि आखर फरायनो रोङोबा फरायदो आंथ' रोङालै बिदिखौ मेगन मोसिबनानैसो फरायो आं नंगौ नामा ओमफ्राय समायना रमायना दंफांजों बानायनाय गेट ना दंफां आसिमिसो नामा दा माथो हाबनोबो हनै बे जाबाय मन्दिर सान्दुं थाखाय खोमसि नुबाय ओरै दङ जाहैबाय सान्दिया मोनै ओमफ्राय जों हाबनो मोना ओरैबायदि रिउ रिउ सिरि खयस'था दङथाय लोगोफोर खिन्थानो रोंले नाम्बारबो नुवाखिसै लिरनायाबो जुलाफिनि गोजा रिउ रिउ बांखा बा ओरै नाहरदो नै वा मोनाबायलै एसे खोमसिस्लु नुबाय लामाया बेयो गयरि गयरा बांखा बे हाजोखौथ' नुखाबायना नोंथांमोना बै दैयानो जों दाखालि हराव ना गावनाया जोंनिथिं थाङो लोगोफोर ओरैबायदि रिउ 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 सिरिखौ ओंखारलांनानै थांनांगौआ दा ओंखारलांबानो आथिं हान्थुआ ओरै जालांलायसै मावग्लोबनायानो ओंखारलांनायावहाय ओरैबायदि गोजौखाना
सिरिया खयस'था दंमोनथाय नाम्बारबो लिरनाय गैया जेबो लिरनाय गैया नागिरबायदोंमोन आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानैहाय बिराद मेंनायबो मोनबाय ओमफ्राय लामाया दाबो दाहानि आंथ' एसे स्पिड रायलायनो नालाय एसे रायब्र'लाबायोबो होगासिनो आंखौ मिनिनाया बेवहाय दाबो लामाया आधाबो जायाखै जोङो ओंखारलांनो ओमफ्राय मोनाबायबो ओमफ्राय बासआबो मोननो थान बिनिखायनो जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयर ओमफ्राय मा खालामागौमोनलाय कमेंट खालाम और शेयर खालाम और बेल आइकन को दबा देना चल अगली वीडियो में मिलते हैं बाय बाय सान्दिया कुछ बोलना चाहेंगे क्या बोलूं और भी बोलने आना सब कुछ ओमफ्राय ओरै जोङो 6 जन दङ दै नै ओरैहाय बाय बाय लादो बयजोंबो बेयावनो फोजोबबाय लोगोफोर आरो गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावगोन थाबै नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअजों लोगोसे बे मुरखिखौबा सोरजों लांदों गिखौ हमथागासिनो दं नुहुरदोंना गैहनै मालाय मानसिफ्रा जरा जरा गोबा गोबा बेरायदों नङालायनो जों लाङाथ' जाम्बिफोर थाबायनो हालागोनलै बे मानसिया एकदम खायलें खुइलें जालायखाबाय नावलाय हनै बेग गोजा बे नै मालाय जरा जरा एदावलायदों जंखायलायदों मालाय खाख्रा गाननाया खायलें खुइलें जालांलायखाबाय मानसिया ओरैबायदि बयलारखा हमथानानैसो लांगासिनो दं हनै बिखायाव एलायदों मालाय गोदोना